दानद' एसे दानमाने जिरायखायो एसे दानमाने जिरायखायो बिदिबा मालाय एरनांगौ खामानियालाय हिनजाव मानसिया हौवाफोरजों समान समान हायो नामा मानो हाया गोख्रै थ' गावबो जिराया नालाय मालायखौबो जिरायनो होआ जि थाब दाननो होखायो नाय बानायनाय दाननायानो थास' बिबार आयौ रे मा आंखौ रायोमोन रायो थास' बिबार जानानै हाग्रा दानखांबाय जों दायो ओमफ्राय गाबोन दानफैनोसै ओमफ्राय फंबायखौ लेंहरदो आरोना गाबोन जमा दानसै बिबोनां बिबाजै बिदा गाबोन जमा दानसै ओमफ्राय दा अमा बेदरजों जानांगोन ना गाबोन थास' बिबारजों अमा बेदर जागोन नालाय ओंखायनो थास' बिबार खाना लांसै खायदो अमा बेदर जाया ओमफ्राय थास' बिबारखौ आं माजों जागोन खुगाजों जागोन आरो है हाया आङो अमा बेदरजों जायोबा गाव बखानांगौ अमा बेदरजों जाग्राया न' मोनाया गाव सा अमा बेदरजों जागोन ओमफ्राय आहा गल'ल' बिदि आरोना थास' बिबाराबो जि मोजां मोजांखा एसे फारौ फ्लावार इस गरायबायथारबोला ओइ नै मोजां मोजांखा सालथेला खावनि बायदिथार बिखुं बिखासखौ सायलायबाय जि मेंखाबाय थास' बिबार मेरला जि गोजौखा न'आनो आं थांला ओइनो मोनसे थालांबाय नोंना ओइनो मोननैयानो थालांबाय नै नाहरलाय आंखौ नाहरदों नाहरथारा सिखाव बायदिसो नुबाय आं मानसिखौनो ओइलाय हलाय ओइ नैलै नोंनि सिगाङाव थास' आथिंखौ आं खानो नामा सान्दुं दा ओमफ्राय बाबायमोन नालाय नै थास' आथिङा एसे गोलाव गोलाव नै थास' आथिंबो दङ आं खायालै जि बाबाय हाग्रा दाननानै बाबाय बेबो मोनसे थावला जाबाव नामा दाखालि दाउजों जानायखौ गोथाव जायोलै थावा जायो थास' बिबारा संना जानो रोंबानो गोथाव मोनामखायो संना जानो रोङाबानो गोथाव जाया मोनामालै नारें होबानो मोनामा ओमफ्राय जि संनायखौ खामफ्लेदों होनलायलायबावो जोंनिखौ थावथाराखै गेब्लेयाखै होनलायबावो जानो मोननायबासोमोन सिबुं जोबाबो सिखारनाय नङामोन है नैबो मोनसे गय बिफां सिद्दा बेदर एवनायाव थालायाव एसे खामफ्राम जाबाय नालाय बेदरखौ माने मोजां एवफ्रामनानै जायाब्रा गोथावनो खासा खावरा एवलाबायनानै संलाबायना जानांगौ नामा दाउ बेदर एवनायावनो होसनबाय नालाय थास' बिबारखौ ओमफ्राय बिदिनो खामनाय नुबाय आरो नङाबा एसेबां गोथाव जादों ना जायाव साफैनोसै न'आ नै जाना न'आ जा बरिया नुखायो न'खाय ओमफ्राय नै दैयाबो जि मोजां दैया गोथौसोमोन ना बेयाव ओमफ्राय नालाय इयाव गोथौसोमोन मासि मोजां आं दुगैनोसो लुबैबाय नै दैया थास' आथिं नुवाखै नै इयावबो नै गोथाव जागोन नामालै थास' आथिङाबो गोथाव जायोब्रा मेरला बायोलै आं सायनो आखायानो गुसुं जाजोबो फोरनावलाय नै जा मोजां ओंखारदोंना न'निखै फैलाय मोनसे बेखौनो नुबावा हनै इयावनो दं थास' बिबार खाग्रालाय नुबाय थास' बिबार आंखौ रायोमोन रायो थास' बिबार जानानै मोनामहोनो होनलायलायो जायगाखौ जासिगोन नामा
ओमफ्राय नायदो नै जाथ'बाय नालाय हाथायाव मनासे मोनफ्रामबायानो जागोनदां थास' बिबार खानानै लाबोबाय ओमफ्राय नै जों गामिनि लामा गोदान बानायहांनाया आरोना नैबेहाय खुरखाहांबायानो नायदो बेहायथ' बाउन्डारि अन्थाइफोर जाबाबा जानाय नङा जालि होनानै अन्थाइ जाबनांगोन बेहाय नायनोसै माबायदि बानायना होयो खिन्थु बोसोरबा ना बोसोरथाम रिपेयारिं खालामबाय थागोन होननाय खोनादों आङो बेहाय जाबनांगोन माबा मोनसे प्रटेक्सननि थाखाय नङाबा दैया सेस लांजोबगोन बानायनायनि जेबो लाब थानाय नङा फाक्का जासिगोन नालाय लामाया ओमफ्राय दै बिराद गिदिर फैयो हाजोनि दै फैयो नालाय दा नैबिथिं नुदोंना नोंथांमोना सेस बाला बुफबजोबनाय बेयाव दैबाना जायो आरोना नैबेहाय अन्थाइ बुखावनाय होखांबाय नै बिदि बुखावनाय ओमफ्राय बाला होबाय दा नै लामाया बिदि खुरखानानै दं आरो खुरखागोन बे उनावबाबो हामफेना बिबोरा मावथिथार माथो हाग्रा एवफैदो आरोना मानो हाग्रा एवफैलायबाय आरोना दिनैबो अयथासार गरम ओमफ्राय एवखाङाखै नालाय दा मैयानिफ्रायसो एवफैदों दिनै एसे हासाबबाय हानायालाय ओमफ्राय दिनै बारा एवाखैलै है नै ओमफ्राय बिबोनाङा एवगासिनो दं दान्द' एसे दानमाने जिरायखायो एसे दानमाने जिरायखायो बिदिबा माला एरनांगौ खामानियालाय हिनजाव मानसिया हौवाफोरजों समान समान हायो नामा मानो हाया गोख्रै थ' दाननांगौ अबेसो लोमजादों लोमजानायालाय नुवाखै माथो थास'बिबारजों अमा बेदरजों जाहोनो होनना थगायलायबावो बिराद थुहोआ लायनोसै सानो आंना आखाइ थिफुबावसिनोसै आंहाथ' एसेबां सहैबाय आङो ससे दाबो दाननायाखै गारबोनानै अबाव गारबोआबासो नोंखौनो फैद' होनबाय थाबाय बानायनाय दाननायानो फैदों रों मेंबायबा जिरायलायनानै मावथारदों दसेनो रोदोमफिनजोबबावबायसो बिसोरा जिरायलायनानै हाग्रा दानो सोरबा लांदां नुलायलायखादों आरो नालाय मा जाख्लाना इयो बिजौआनो गैया बायस'दोंलै बायस'नायसो दे रागाव सोरबाफोर हामफेनि बिजावजालि जाफैयोबा खामानि रोंखानांगोनलै दामामनो हाग्रासो एवनांगोन ओमफ्राय बिबोनां बिबाजै होथारदों खामानि मावनाया चेलेन्ज अमा बेदरनि दा अमा बेदरजों थास' बिबारजों मोनजागोन जाय बांसिन दाननो हायो बेनो बांसिन मोनजागोन लायनोसै आंनो हाथायाव गावा रायग्राया थास' बिबार जाबा हासुदै मोनामोसै नङाबा दा थास'
मा होनदों नोङो मा होनदों रायलायलायबावो नामा जिबिकाखौ बिदिनो गोसोखांबा मिनिथारो आं अयथासार सान्दुं गोसा सान्दुंआनो अयथासार देन्जार नै लबार दंफां सोरखिलायो लाम बुरजा दानखांबाय दानखांनायाथ' बनाबो जि गोरान दं नै ओमफ्राय इथिं खावसे दंबावो दाननांगौ हासिगोन हानायालाय ओरै दानखांजोब्बाय हाजिराफ्रा जोंना बेदर जायोनोलै ओमफ्राय गुबुननिबो जायोनो लाना फैनांगौ र' दिनै देवबार हाथाय नालाय बेथिं हाथाय जायो हाथायाव थांना फैनोसै दाननायालाय खावसे दानखांबाय ओमफ्राय मना लाबाय दा माबा लायनोसै जाग्रा बेदरजों ओमफ्राय बायदिसिना लायनोसै हाजिराफोरना नै गुगुनि मालपुवा दाउदै पक'रि माउन्टेन दिउ लागासिनो जायनो बिहामजो फैयो हाग्रा दाननांगोन जानला मोनला मानसिखौ लाबोआ सोरबाफोर बुंखा हाम्फेनि बिनानाव जानोबा बिनानाव ना मा होनोमोन बिजावजालि जायनो फैगोन हाग्रा दाननांगोन ओरैनो लाबोआ खामानि मावनो रोंनांगोन ओंखाम संनो रोंनांगोन माइ गायनो रोंनांगोन ना मा होनो रावबो दा फैगा आंबो दायो दाल'सो मावदों मावला आंबो हरदो होनबाय गावल' जागासिनो माथो दहायनो हाथायाव थांना जाग्रोहैदोंबा बे माउन्टेन दिउ नङा मा बुस्थु फिसाल'सो बियारसो होदों हरला ओमफ्राय र' हरलानो मालाय गावबो जिराया नालाय मालायखौबो जिरायनो होआ जि थाब थाब दाननो होखायो नाय माराम माराम सिखाया हरबाब ओइ खेरो बैलाय बैयाव दङ ओमफ्राय सिखा मोनसेया बै लबार बिफां गुदियावनो लाबो इथिंजा बुखुल रायलायनायखौ होनदोंसो नोङो जिमाव थांसै बेलेग सिख्लाफोरजों लाइन मारि हरो इयो मबाइलाव आंखौ गालांनानै बिनानावफोरजों रायलायाबो नोंनो बिनानावा आसोल हिनजावसा इयो दानख्लाबनो नोंना आखला बारद्रायबायसो नै दानगोन आं जिरायनो मोना नामा आयौ अयथासार गरम सयथिनोबो थरबैसे गोलोमदै ओंखारदों सिनायजोबखायो मोखाङाव मा दं नै आंनाव बेहाय एसे दागा जाबाय आरो नै बेहाय एसे खारहांबाय थास' बिबारजों अमा बेदर आरोना लोगोफोर दिनै नैबे 80 बोसोर जानाय माबायाव नैबे सारायाव माबा खालामदों अमा बेदरखौ एवगासिनो ओमफ्राय जाजोबाखै हालदै होआखै आरोना बेयाव दा दसे थांना होगोन हालदैखौ बरियाखानो ओमफ्राय थास' बिबारखौ साइडआव एवो र' अरखौ एसे स्पिड लागायना हो थास' बिबारानो बरिया थास' बिबारजों अमा बेदर दहाय खानायनिना नोंथांमोना लागावबाय जोंना हाम्फिया सागासिनो नै सागंजों थास' बिबार मोनामोसिनाय दा बियो उसुं अबेबा मा बारियाव सिलाखौनो थास' बिबार मोनामजोबखायो नालाय ओमफ्राय थास' बिबार ओंख्रि जाबाथाय लान्चिया आखाइ भिडिअ खेबनो होबावा नालाय बडि लानाय लाजियाखै बे बडि गैया ला सिंबाव एलाय ओंखायनो खेबनो होआखै खेबना होनखादों आं नोंखौ गोलोमदै
दा मैगं ओंख्रियाव गोलोमदै गलांलांजोबगोन जाबायदां थास' बिबारजों अमा बेदर नै मैयाथ' जानाय जायासै ओमफ्राय मैया जानाय जायासै माने मैया जादों आरो खावसे ओमफ्राय मैयाथ' देखायनाय जायासै नालाय ओमफ्राय दिनै जानोसै आं बेखौ ओंखाम गोजां जानोसै नाजोंबो संदोंमोन हाम्फेया माने अमा बेदर जाया नालाय बख्लायनोसै आं दायो र' जानानै ओइथिं खामानि दङ बेहाय थांनो नागिरदों आङो टेस्टि खामोन हाम्फेया मन्दिराव हाबदों जानो नुवायो